हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय एलबी स्ट्रीमिंग एंड वेलकाम टू माय यूट्यूब चैनल फैदो दान्दिसे नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै आं नुजाथि फैलायबाय तो आसा खालामदों नोंथांमोना आंजों दान्दिसे रायज्लायगोन आरो इन्जय खालामगोन बे समखौ आङो बेसिकली डाइरेक्टली बुंखायो आं 30 मिनिट थामहिनबा हाफ आवारल' थागोन 1/2 आवर स' थामहिनबा 30 मिनिट्सखौनो बुंबाय आङो बर'नि तो बेखिनिल' आं थागोन एलबी स्ट्रीमिंआव तो नोंथांमोना जायफ्रा इन्ट्रेस्टेड नोंथांमोना नायलांदो जोबजासिम आं उन्दुबायसोमोन ओमफ्राय गोसोआव फैबाय जे आं सासे आदानि एलबी स्ट्रीमिं नायगासिनो दंमोन बेनिफ्राय आं गोसोआव फैबाय जे आंबो एलबी स्ट्रीमिंखौनो होनोसै दान्दिसे रायज्लायनोसै नोंथांमोननि सापर्टखौ नायनि जे माबायदि सापर्ट आरो माबायदि फैयो बा बेसेबां भिउस फैयो बेखौ आं नायनो थाखाय नोंथांमोनजों रायज्लायनो बे समाव फैबाय थामहिनबा आं भिउस टेस्ट खालामनोनो बे एलबी स्ट्रीमिंखौ होनाय जादों आरोखि बेसिकेलि बुंनो थाङोब्ला आसा खालामदों What's up? Okay, nothing bro, nothing. Quite status. Welcome to my LB streaming and welcome to my YouTube channel. So first of all, you can like this LB streaming. So अन्नानै आंनि LB streaming खौ like खालामनानै हो जाहाथे आं थुलुंगाखांनाय मोनो आरो फैबाय थानाय बुब्लियाव मोजां गोदान भिडिअसफोर आरो थाबैनो आपल'ड खालामबाय थानो हायो अन्नानै LB streaming खौ like खालामनानै हो अब्ला आंनि गोसोआ थुलुंगाखांनाय मोनगोन स' नोंथांमोनाथ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादों लायाखै बे नोंथांमोननि खोथा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ जि एलबी स्ट्रीमिं बेखौ लाइक खालामनानै हो बेनिफ्राय कमेन्ट खालाम हायोब्ला शेयारबो खालामनानै हो शेयार खालामनायखौथ' आं एसेबां बुंनो हानाय नङा बिकज शेयारखौ बांसिन मानसियानो शेयार खालामखाया बेखौ आं मिथिखागौ थेवब्लाबो आं बुंबाय शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' सुबुंफ्रानो नुसारो थामहिनबा बयबो फिसा फिसौ जि इउटुबार्सफोर बिथांमोननिसिमबो सहैयो आरो बिथांमोना साफ्रोमबो गावबा गावनि चेनेलखौ ग्र' खालामनानै लानो हायो थ' सासे लाइक होबाय स' क्वाइट स्टेटास बिथाङा लाइक होदोंब्ला स' बिथांनिसिम थेंक इउ इट्स डान अके बिथाङा लाइक होदों स' रोजा साबायखर थाबाय लाइक होनायनि थाखाय आंनि एलबी स्ट्रीमिंखौ स' बेफोरबायदिनो नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि थुलुंगाखांनाय मोनोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअसफोर आपल'ड खालामनो थुलुंगाखांनाय मोनलांगोन होननानै मिजिंथिबाय मा बुंबावनो आरो कमेन्ट खालाम मा सोंनो गोसो मा बुंनो गोसो आइ विल रिप्लाइ इट उन्दुनोसो ओंखारबायमोन टाइमखौ नायनानैथ' 7टाल' बारदो 7 रिंगानि एसेल' बारबाय टाइमा 7:30 रिंगा जाबाय आरोना शायद 7:30 रिंगा जाबाय बे समावनो आं उन्दुसिगौमोनसो दुब्ला गोजां बोथोर ना गोजांदो गोजां गैयाखै थान्दा मोनगासिनो दाबो बे समाव भइसखौ ओमफ्राय माबायदि खोनादों एसे खोन्थाहरलाय आंनो आं माइक्र'फन इउज खालामदोंमोन एलबी स्ट्रीमिंबाबो भइसखौ माबायदि खोन्थाहरलाय एसे एलबी स्ट्रीमिंब्लाबो आं माइक्र'फन इउज खालामदोंमोन खाराब नेट मेरा आदसा नोंथांनि नेटआ गाज्रि नामा क्वाइट स्टेटास आंनि भइसआ माबायदि फैगासिनो बेखौ खोन्थाहरलाय इट्स लडिं आदसा लडिं जागासिनो आरोना नोंनिया नेटआ प्रब्लेम आंनियाथ' नेटआ प्रब्लेम नङाथ' आंनाव नेटआ एकदमबारे फुलानो मथा मथि थरसेल' गैया नेटआ आंनाव नेटनि प्रब्लेम गैया बे समाव थामहिनबा आंनि न'आवथ' नेटनि प्रब्लेम जाखायानो जिअ'नि एयारटेलनि बिराद प्रब्लेम जायो आंनाथ' जिअ'सो नालाय सिमा इट्स डान थामहिनबा बेयो माने आरामसे जायो आरो सोलिनो हायो 30 मिनिट सम एलबी स्ट्रीमिंखौ होगोन अन्नानै आंजों दान्दिसे थाफागोन आरो आंखौ सापर्ट थामहिनबा मदद होलांगोन होननानै मिजिंथिबाय मा खालामदों खोन्थाहरलायदो एसे आं आरो मा बुंबावनो क्वाइट स्टेटास व्हाट आर इउ डुइं नाउ प्लिज टेल मी आइडिया सिगारेट बारबाय नामा दे
So guys, comment is not showing me in the session. Comment masih dia. Comment करो guys, comment. Disturb खालामदों. La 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 la. जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन लिरगोन आङो अराय जिउ जोबजासिम जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन सिङाव माबायदि नुयोब्रा लेथ्रा नुयो नामा क्वालिटिया गाइसमोन गोजांदोलै अके गाइस कमेन्ट खालामदो दान्दिसे रायज्लायनोसै गोजां बोथोरनि गरम गरम थाजा थाजा ना मा होनो गाइसमोन आरामसे कम्बल जोमना लानोसैलां ओमफ्राय रायज्लायनोसै आरो रावनिबो कमेन्ट फैया फाग्लासो बेहायथ' बोरै थान्दा थान्दा जबाय थानो देसुं कमेन्टआनो मोनसेबो फैखाया ऐसा लग रहा है मुझे तो क्या होगा यार कमेन्ट खालाम गाइसमोन कमेन्ट खालाम थर्टी मिनिट्स लगा रहा हूँ केरोके म्यूजिक